Hello guys, खुलुमबाय आंनि बे manjulibrah YouTube चेनेला नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं, आंबो मोजाङै दं। आं मोनसे भिडिअनि सायाव आं भिडिअ लानानै फैदों। दा गाइस मोना नायखांनानै गोरोन्थिया सोरनि कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदै। सासे हाबा जाखानाय हिनजावा सासे सेंग्राजों गोसथोनो जबरदस्ति माबादों आरोना फिसा गोनांखाया। आं बेयाव बुंनो सानो आखाइ थाइसेजोंथ' आखाइ खबजाया मालाबाबो, आखाइ थाइनैजोंसो आखाइ खबो। थेवब्लाबो जेनेब्ला बारा खमाथ' जाखायो दाया, हिनजावनावथ' बांसिन दंखायो दाया। मानोना बे हाबा जाखानाय एक नाम्बार गोरोन्थिया, आरो दुइ नाम्बार गोरोन्थिया जाबाय बेहा फिसा दंखायो, बिराद गोरोन्थि दं आरोना हिनजावनाव। 3 नाम्बार गोरोन्थिया जाहैबाय बेबायदि गुबुन हाबा जाखानानै गुबुन सेंग्राजों लाइन मारिनाय। 3 नाम्बार गोरोन्थिया जाहैबाय बेना बे आरोना। ओमफ्राय 4 नाम्बार गोरोन्थिया जाहैबाय गावखौ हाबा खालामनो थिननाय, दोनखारनो लेंनाय बेफोरबायदि आरोना। नोंथांमोना मा सानो? आं बारा बुंबाय थानो साना, नायदो नोंसोरनो खुद नायदो आरोना नोंसिनि मेगनजों दानि हिनजावफ्रा मा जाजोबखो। खायफा गासिबो नङा आरोना। सोलोंदो नोंसिनि थाखायनो माखासेफ्राबो बरना मोनसै, मिथिबाय? गावबागाव फिसौखौ अनो ना अना नोंसोरलाय? फिसाफोरखौलाय एफा खस्थ' नोंसोरो 9 मास गाहाम उदैयाव लानानै जन्म होनाय गथ'खौ अननो रोङाबा आरो माखौ अननानै जाबावगोन नोंसोरलाय? सासे गथ' खांनो बेसेबां खस्थ', गावनो मिथिखायो। आरो गथ' खांनानै गथ'खौ गारै बोजों थाङो नोंसोरो। लाजिया बे संसारखौनो गारनानै गुबुन जायगायाव आरो बे संसारखौनो जाहैफिनो, होमबा मा लाब रायजोफोर? मा लाब? सासेजोंनो जानो मोजां जाना फिसा जानानै गावनि निजे फिसानिनो बिमा जानो हायाबा रावनिबो जानो हाया नोंसोरो, मिथिबाय? खायफा बै हाबा जाखानाय हिनजावफोरखौ होनना। नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोनानै लादो मा जादों घटनाया। ससियेल मिडियानि गेजेरावहाय जे भाइरेल खालामनाय जे साथिला बसुमतारी आरो सोमावसार बसुमतारीया जे आंखौ फेसबुक इउटुबावहाय बेफोरबायदि गाज्रि रोखोमैहाय आंखौ दिनै भाइरेल खालामनानै होदों। गावनि बिसिजोंहाय गावनि हिनजावजों बेफोरबायदि लाइन मारिदों, गोसोथोदों, बमब्रायदों, बेबायदि गाज्रि आखु देहा सोलेरनि सोमोन्दै लाखिदों होननानै आंखौ इउटुब फेसबुकआव गोबां रायजो-राजाफोरखौ आंखौ गाज्रि मोनहोनानै दिनै ससियेल मिडियानि गेजेराव आंखौ भाइरेल खालामनानै होबाय। सरि आदा आबौ आरो रायजो-राजा नोंथांमोन, बे जाथाया नङा, आं बे घटनायाव गैया आरो आं बेफोरबायदिबो खालामाखैबो जेबो। जास्ट आङो लोगो हमैनानै फेसबुक बानायनो होननानै माने फेसबुकखौ नायहोदोंमोन आङो। जास्ट 10थासो जाबायमोन आं लोगो हमैदों कारिगाव गार्डेनाव। दा बेखौनो गावनि जे हौवाया मिथिनानै आंजों बेबायदि माने मोजां मोनलायनानै आंखौ गाज्रि खालामदों, देहा सोलेर खालामदों होननानै फिसाया फेसबुकआव आपल'ड होनानै दिनै आंखौ रायजो-राजा पाब्लिकफोरनि गेजेरावहाय दिनै सोमोनांथाव भाइरेल खालामनानै होबाय। आरो आबौमोन, आं बेफोरबायदि सानाखैमोन, आङो बेखौ आबौ होननानै आं मोजां मोनोमोन आरो आं बेखौ बमब्रायाखैबो, आं बेखौ मोजांबो मोनाखै। बेयो आंखौ गोबां गोसोथोयोमोन, खुथा बेफोरबायदि। बेयो आंनि नाम्बारखौहाय लोगोफोर, बेयो आंनि फेसबुक लाइभ होबाय थानायाव मोनायावहाय बेयो कमेन्ट हरनानै आंनि नाम्बारखौ बिहरदों। ओमफ्राय बिहरनानै बिनिफ्रायनो वाट्सएपआव स्मिस खालामनानै बिनिफ्रायनो स्मिस खालामबाय थायो। दा बेफोरबायदि आंबो बिब'लालाय एसे गामि खाथि बिसमुरि माने बासबारि नालाय, ओंखायनो एसे गावबो आंनि भिडिअखौ नायबाय थायो होननायखाय आङो नाम्बारखौ हरबाय। हरनानै आङो बेनिफ्राय आबौ लिंबाय, बेनिफ्राय गावबो फन खालामो, ओमफ्राय आंबो गाव फन हरोबा आं दिखोयो, स्मिस बायसिना हरोबा आं रिप्लाइ खालामो। दाना बेनिफ्राय फैयै जेब्ला सप्तासे मास मोनसे जायो होनबा मोजां मोनलायनाय टाइम बायदि जाबाय। दाना आङो फेसबुक बानायनो होननानै थांबाय। फेसबुक बानायनो होननानै थांनानै आङो दा बेबायदि घटना बेबायदि गाज्रि जादों होननानै आंखौ लिरखायनानै होबाय आरो बे साथिला बसुमतारीया। गावहा दाखालि बावैसो एसे गोबावानो जाबाय माने ससियेल मिडिया निउसावहाय सासे हौवाजों दोनखारखांबाय, निउसाव होजाखांबाय आरो दा साननै ना सोंबा हर थाहैदोंमोननो। दा बावबा मा जाखो? दा आंहासो नंखाय बेफोरबायदि कारिगाव गार्डेनाव लोगो हमैनायानो आंहा बेफोरबायदि ससियेल मिडियाआव गाज्रि भाइरेल रोखोम खालामना होजाबाय। आं बेखौ खुथार बुंमोन, आं बेखौ लानो हाया मानो हाया होनना बुंमोन आरो। दा आंथ' जेनेबा बिब'लालाय ओरैनो स्मिस बायसिना खेलायदों बेफोरबायदि माबागोन आरो। दा हथात बेफोरबायदि साननानैनो बियो गावखौ लायैनो आंखौ ससियेल मिडियाआव भाइरेल खालामना होबाय आरो। आंखौ बिराद गोसोथारमोन बियो, बिराद मोजां मोनोमोन, आंनि माखौ नायनानै मोजां मोनोमोन बे जा आंनि बेफोरबायदि रोंनाय बा माखासे इउटुब फेसबुक बेफोरखौ माने इयुन सापर्टखौ नुनानै माने इयुनखौ नुहरनानै बियो आंखौ माने मोजां मोनथारमोन आरोना बियोहाय। आंथ' बिब'लालाय जास्ट रायलायो, आंथ' जेनेबा मालाय फिसाय हौवाखौ बोरै जबरदस्तिबो लानो, आंथ' गोसोबो गैखायामोन। दा बिनि फिसाया खोनाहैनानै जे गामिनिफ्राय एसे मिथिबाय, मिथिनानै फिसाया सोंहरनानै गोबां बुंहरबाय, आंखौ रायहरबाय माने बेबायदि गोसो नांगौ मानांगौ होननानै। दा आं बुंहरबाय गावनावहाय बेबायदि आंखा माबायाखै होननानै। दा ससियेल मिडियाआवहाय रागा जोंनानै गावनि हौवाया होबाय, बे सासे हौवाजों खारनायखौ ससियेल मिडियाआव होबाय आरो। होनानैहाय आं आसरित मोनबाय, ससियेल मिडियाआव होजाबाय माथो आबौ साथिला, आंजोंसो रायलायोमोन, आंखौसो बायसिना गोसोयै मायोमोन होननानै आं बुंबाय। दाना हरखाबै आङो निउसखौ खोनानो मोनबाय सासे हौवाजोंसो माने दोनखारलांदों होननानै ससियेल मिडिया निउसाव होबाय। आं नुबायबो, लोगो शेयार खालामजोब्बायबो आङो। दाना जेब्ला गावहाथ' दाया जाबाय नालाय, दाना आंहासो लिरथायबाय। आंथ' जेनेबा गावथ' गोसोथोयोमोन, गावथ' मोजां मोनोमोन, दाना आंहासो बुंजाबाय, दाय जाबाय। ससियेल मिडियाआव बेबायदि गाज्रि बायसिना बेबायदि देहा सोलेर लाखिदों मादों होननानै रायजो-राजा नोंथांमोनखौहाय दिनै गाज्रि गोहोम खोख्लैदों। दिनै आंखौ सापर्ट मोनै माबा मोनै आंखौ सिगाङाव बुंबाय थाखायोमोन बियो, माने नों आंखौ मोजां मोनामोनब्ला, आंखौ लायाब्ला आं नोंखौ सानसेबाबो इउटुब फेसबुकआवहाय भाइरेल खालामगोन, आं नोंखौ सानसेबाबो हा हु फाननानैबाबो आंखौ केस होगोन होननानै बे आबौ साथिलाया बुंबाय थायोमोन आरो बिनि हौवायाबो बुंहरोमोन आरो।
आंथ' जेबो गोसोआनो गैया आरो आंनि दायानो गैया जे आंथ' सेंग्रा मानसि नाबाल' जे बेहा सासे गथ' गोनांखा जे सासे फिसा गोनांखा आरो हौवाबो दंखायो बेहा अब्ला सासे सथि हिनजाव मोनब्ला जुदि बे मोजां आखुनि मानसि मोनब्ला दिनै आं बायदि मानसिजों माने बेबायदि गोसो गोरोबनांगौमोन आरो मोजां मोननांगौमोन आंथ' जेनेबा बेबायदि बिब' हिसाबै मोजां मोनबाय आं जेनेबा खेला बुंबाय आब' आंखौ मोजां मोनो मायो बेफोरखौ बुंबाय जेनेबा आजिखालिथ' ससियेल मिडिया बेफोरबायदिखौ बयबो सारा दुनिया बुंखायो दा बेफोरबायदिखौ माने खोनानानैनो बियो माने आंनि माखौ नायनानै बिदि मोजां मोनलांखो लासै लासै दा गथ'नाया जाबाय गाहा जेला सासे हौवाजों लोगो हमखांनानै जेब्ला दाया जाखांनानै आंखौसो उल्था बेफोरबायदि देखायबाय आरोखि दा बै हौवायाथ' गैया जेबो हौवाखौ मिथियासै बिबा बबेनि दा आंहासो ल'ल जाबाय आरो आं सानाखैमोन बेबायदि जागोन होननानै आं बिब' होननानैसो फोथायोमोन आरोखि आंथ' बोरै जबरदस्ति लानो हानो थाखा फैसा खामायो माबा खामाय होननानै माने आंखौ दोनखादो मादो होननानै फैसा बेसेबां दं माबा दं होननानै माने बे बुङोमोन आरोखि आङो आंनावथ' बेबायदि आङो दाबो माबाल' 18 बोसोरानो जायाखै दाबो 17 बोसोरल' आं दाबो माइनरसो आं माबे बेफोरबायदि थाखा फैसा गैया आं बेफोरबायदि दोनखानो हाया मानो हाया नोंना हौवा दंखायो होननानै आं गोबां बुङोमोन नाथाय बियो थेवबो फन हरलाबाय थायोमोन लिरनाय फरायनाय माखासे आं भिडिअ बायसिना बानायहैनाय मानाय आरो सानसेखालि बिनानावबो जोंबो रायहरजाखांबाय बेबायदि अब्ला थेवबो लायाखै गावनि फनखौ हरनाय समावहाय आं फनखौ दानहरोमोन आरोना रागा जोंनानै लेखा फरायनाय समाव दा बियो गावनि लोगोजों उल्था हरोमोन आरो आं सोर नाम्बार गोदान हरखो होननानै नायोब्ला दा बिसो बेफोरबायदि गोबां रोखोम बेबायदि खालामनानै माने आंखौ लफायनानै बेबायदि दिनैहाय आंखौ ससियेल मिडियानि गेजेरावहाय गाज्रि रोखोम भाइरेल खालामना होबाय आरो रायजो राजा नोंथांमोन दिनै आं बे दायाव नङा आं निमाहा बियो आं बेफोरबायदिबो मावाखै आरो आं जास्ट लोगो हमदों बिब' हिसाबैसो बेफोरबायदिबो आं सानाखै दा नोंथांमोना गोबां आंखौ बेफोरबायदि गाज्रि खालामदों मादों होननानै गोबां रायजो राजा नोंथांमोना कमेन्टआव बेबायदि माबादों आरो दा बिनि जे साथिला फिसाया आंखौहाय बेबायदि मिटिं बायसिना खुंनो पुलिस केस होनो माबा होनो होननानै आंखौहाय माने गोबां सिमिसनि गेजेरजों फननि गेजेरजों बुंहरदों आरो दा दायानो आंनि नङाब्ला गावनि हिनजाव मोनसे गोरोन्थि गावनि हिनजावा सासे सथि हिनजाव मोनब्ला बेफोरबायदिबोथ' जानो नाङामोन गावनि हिनजावखौसो बुजायनांगौमोन बियो अब्ला मानो दिनैहाय बेबायदि बिसियाथ' बिसि गावनि दायखौ बाहा लाखोमानो हानो गावनि दायखौ बाहा फोरमायनो हानो गावनि फिसायनि सिगाङाव फोरमायबाय ससियेल मिडियानि गेजेराव मानो नुजानो हायाखै आं बेबायदि जबरदस्तिबो खालामाखै दा ससियेल मिडियानि गेजेरावबो मानो नुजानो हायाखै दाया गावनि बिसि नालाय फिसायनि एरे होबाय दा दाया आंसो ल'ख' गावहा ससियेल मिडियाआव बेबायदि सासे हौवाजों दोनखालांखांनानै बेफोरबायदि निउसाव होजालायखाबाय अब्ला आंहासो दाया ल'ख' जाबाय रायजो राजाफोरजों बुजाबाय सरि लोगोफोर आं बेबायदि दायबो मावाखै आरो बेबायदि इउटुब फेसबुक गोबाङानो बेबायदि कमेन्ट हरदों आं मैया नायनानैसो थादों आं गाबोन भिडिअ बानायगोन होननानै माहा बिगोन होननानै आं बेबायदि दायाव गैया होननानै आङो भिडिअ खालामगोन होननानै आं मैयानो खालामनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय आङो मैया खालामनाय जायासै नागिरबावसै होननानै आङो दानगोन ना दाना होननानै बिनि पस्ट होनायखौ आं नेबाय थादोंमोन खिन्थु बे दानाखै दिनै आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय बे फनखौ रिसिभ खालामाखै आङो आंनिखौ हमैखाय आंनिखौ बिजि खालामबाय दां होननानै आङो सासे लोगोखौ फन बुबाय दा फनानो नांला जोंखौ बख'गोन ना माखो बे नाम्बारखौ लागोन ना माला मिथिला आरो आं मैयाहाय माने मैयानि समावसो माने फना जायोमोन बिना हमजायोमोन ओमफ्राय दिनै हरबाय आङो रायलायनो होननानै फनानो हमजाया माने जोंखौ बख'बाय खोमा बिखोना माखो बिबा दा दाया गावनि हिनजावनि खालालाय दा बहाथो बेबायदि हिनजावा फोरमायना लानो हानो माने बेबायदि जौ बायसिना लोंनानै भिडिअ कलावबो आं जेब्ला लिरनाय फरायनाय बेबायदि समावबो बियो माने भिडिअ कल हरनानै माने बियो आंजों रायलायहरोमोन आरो बिदिनो जौ आखाइ सोंबोयोमोन आं भिडिअ कलाव नायोब्लाबो आंथ' बिब' हिसाबै बिदिनो भिडिअ कल नायनो बिबाय नालाय आंथ' नायबाय बास देखाय माबाबाय दा बेबायदि जौ बायसिना लोंनायसो नुबाय आंथ' बेबायदि आंथ' मालाय हिनजावखौलाय मा बुंनो बेबायदि बाराबो आं जेबो होआसै जौ लोंनानै बा सोरबा हौवाफोरजोंसो थाफानानै माने जौ लोंनाय बेफोरसो आं नुहुरोमोन आरो खिन्थु आं जेबोसो बुङामोन दा दिनै आं नुनो मोनबाय बे साथिला बसुमतारीखौ आं बेबायदिबो सानाखैमोन दिनै बे सासे मालायनाव रुवाथि थाग्रासो गावनो फोरमायजोबो आरो गावनि जे हौवायाबो फोरमायोमोन आंनो फन हरनानै सिगाङावहाय माने बे जेबो लेखाबो बारा रोंजोबा सिमखौ लिरनो रोङा मालायनाव रुवाथि थानानैसो दिनै आंजों हाबा जादों बियोहाय होननानै बियोहाय माने न'आवबो खामानि दामानि मावा माया बेफोरबायदि गोबां सिगाङावबो बुंखाबाय बिनि हौवाया आंबो बिराद गोसोआव माने फोथायनाय माने गोसोआव साननानै दंमोन आरोखि ना माने बेबायदि होननानै दा दिनै नुनो मोनबाय आङो साथिला बसुमतारीखौ दा नोंथांमोना मा बुङो आरो मा होनो आरो माखासे आं बाथ्राखौ बुंहरबावलासो लोगोफोर माखासे गावसिनि न'खरनिखौ आङो बारा बुङोब्ला बारा जागोन आङो बारा बुंथ'ला दिनै नोंथांमोना आब' आरो रायजो राजा दिनै नोंथांमोना मा खावलायो दाया सोरनि दाया आंनि नङा प्लिज आं जास्ट लोगोल' हमदोंमोन बेबायदि गाज्रि रोखोम खालामाखै आरो बे साननि जे 10ता टाइमावहाय सासे सिख्लाबो फैफाखानाय बेजों अब्ला मा गाज्रि अबस्था खालामनो हानो बेबायदिबो जायाखै आरोना दिनै बे हौवायाहाय कारिगाव गार्डेनखौ माने ससियेल मिडियानि गेजेरावहाय सारा दुनिया गोसार होबाय आरो बदनाम खालामबाय बे गार्डेनखौहाय दिनै नंखाय दायावहाय गावनि हिनजावा सासे हौवाजोंसो दोनखालांदों नंखाय आं लोगो हमनायखौ दिनै सासे कारिगाव गार्डेन मोनसे बिराद मोजां फेस्टिभेल मोनसे जायगाखौहाय दिनै बियो भाइरेल खालामनानै गोसार होबाय आरो बे जायगाखौ मुगै होबाय गोसार होबाय बे सोमावसार बसुमतारीया आं बेफोरबायदिबो सानाखैमोन सानै हनै खामानिखौ मावनांगौ माने बेफोरबायदि हरखाब बेफोरबायदि खालामनांगौ जाखो सरि लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम जाय नोंथांमोना फोथायो नोंथांमोना गोबाङा फोथाया जानो हागौ आंनि बेबायदि आंखौ गोबाङा गाज्रि सानो हागौ बेफोरबायदि देहासोलो लाखिदों मादों मानसियानो जानोब्ला आंखौथ' बेबायदि जानोब्ला भिडिअ खालामग्राखाय सिगां समावथ' आं बेबायदि माखासे भिडिअ बायसिना माने हेलमेट बायसिना हमनानै बानायोमोन दा खानाय गोलाव लायोमोन बेनि उनाव आं दा खानायखौ सिनजाबाय गोबां मानसिया कमेन्टआव हरोमोन आंखौ खानाया सिनजाखांबाय गाज्रि फाल्थु नुयो होननायखाय आं दिनै खानायखौ सिनजाबाय नाथाय खानाय गोलाव लानायजों आं गोबां गाज्रि सिनखौ सानजायोमोन नाथाय कमेन्टफ्रावबो आरो माखासे भिडिअ बानायनायखौ नायनानै आंखौ गुन्दा सिस्टेम आरो गोबां गाज्रि रोखोम बेफोरबायदि गोबां भाषा बेफोरबायदि बुङो आं खाथिनानै थायोमोन नाथाय आं हजम खालामनानै दिनै खानायखौ आं सिनजाबाय सप्तासे जाबाय आं सिनजानोबो गोसो गैयामोन होमबा रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोना मा खावलायो कमेन्टआव गासिबो हरबानो जाबाय दाया सोरनि बे साथिलानि ना आंनि नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय दा नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो नायनानै मोनथिजोबखाबाय फारि फारि दिनै बे दाया आंनि नङा दिनै इउटुब फेसबुकनि गेजेराव आंखौ आस' खान्दा खालामनो जोंनाथ' हाया बिथाल' आंखौहाय माने हा हु फानहोनानै बोरै माने मानसिफोरजों सापर्ट खालामजायो सोरबा राव सिख्लाफोरनि गोसो जायो बेबायदि खालामनानै दिनै आंखौ साथिला बसुमतारीया गावहासो संसार जानाय मानसि गावहाथ' मा सम दंबावो गावथ' सिख्ला नंलाना गावथ' संसार जाबाय गथ'बो खांबाय बेबायदि आंनि बेबायदि सेंग्रा जिबनखौहाय बेबायदि खालामनाया बिराद जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय बे आब' साथिलानिसिम आरो सोमावसार बेबोथ' कम्पानियावसो थायोमोन आरो सानै हनै खामानिखौ मावनांगौ माने बेबायदि गावनि बिसिखौ बादा होआ जे गावनि बिसिखौ बेबायदि बुजायनो रोङा अब्ला बेबायदि जे आंखौसो दाय होब्ला सोर सेंग्राजों रायलायदों सोर हौवाजों रायलायदों बेबायदि जेबो उद्देश्य लायाब्ला जेबो माने खबर लायाब्ला होमबा मा जागोन दिनै आंखौसो नंखाय बेबायदि सासे इउटुब सालायग्रा सासे बेबायदि एसे फेमास जानायखौ नुनानै आंनि टेलेन्टखौ नुनानै दिनै आंखौ गाखायबाय बेथ' जोबोद गिदिर गोरोन्थि आरो जाय मानसि आंखौ बेबायदि खालामदों बे मानसिया मालाबाबो जिउआवहाय साक्सेसफुल जाया आरो बेबो सानसेबाबो थैगोन नोंथांमोना दिनै रायजो राजा नोंथांमोन कमेन्टआव मा लिरो बेनोसै आरो आदाबोमोन